हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू आवर चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय दिनैहाय आङो गहपुरावहाय थांनो नागिरदों गहपुरावहाय मोनसे खामानि दङ बे खामानिखौ नोंथांमोनखौ गहपुराव सौहैनानैहाय खोन्थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैनो हायो स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो गहपुराव सौहैनानै खोन्थानोसै दिनै आङो गहपुराव मानि थाखाय थांदों स' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दायो आङो गहपुराव मोनफैबाय ओमफ्रायो गहपुराव मोनफैनानै आङो नैबे उनाव थानाय स्कुटिनि साइड गार्ड लगायनो नागिरदोंमोन ओमफ्राय मोननै दखानाव सोंबाय आङो ओमफ्राय साइड गार्डखौ गैया होननानै बुंदों आरो मोननैसो गेरेज दंबावो ओमफ्राय बेवहाय सोंहैनोसै ओमफ्राय बेयाव मोनगोन ना मोना बैयावहाय हिर'नि शरुमावहायबो थांदोंमोन आङो ओमफ्रायो साइड गार्डआ मोनफैथ'वाखैनो मोनफैनो सप्तासेसो लागोन होनना बुंबावदों ओमफ्रायो दा बेलेग दखानाव सोंहैबावनि मोनगोन ना मोना नायलांबाय थादो भिडिअखौ फाइनालि दायो नैबे आंनि उनाव थानाय दखानावहाय जा बुस्थुखौ आं लगायनो फैदोंमोन बे बुस्थुखौहाय मोनबाय ओमफ्राय दायो ओरैजाय उनथिंजायहाय दङ बिसोरनि गेरेजआ दायो बेवहाय गेरेजावहाय फिटिं खालामहोनो नागिरदों ओमफ्राय प्राइसफ्रा बेसेबां लायो दा उनाव मोनथिसिगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो नैबे बानायनाय गेरेजावहाय माबा बानायदों नायनि एसे नायफायनि नैबेनो ओरैजाय थाव दिफुनि ओरै खोलाथिंजाय जायो बे दखाना नैबावहाय दङ नैबेनो दायो जों लगायनो फैनाय बुस्थुआ बडि साइड गार्ड दायो नै बेवहाय लगायगासिनो दङ दायो लगायखांजोब्बाय नै दाख्लैनो बिदि होबा बारा जेबो जानाय नङामोन ना बेयाव लगायखांबाय ओमफ्रायो नै लेडिसनि आथिं दोनग्राया फुटब्रेड एबार जासिगोन दा लगायखांजोब्बाय ओमफ्रायो दायो सिट कभार लगायहोबावनो नागिरदों सिट कभार लगायनोसै ओमफ्रायो मा खामानि दंबावो ओमफ्राय टाउनाव एसे हाबलांनोसै ओमफ्रायो बेनिफ्राय ओंखारलांनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ दायो जोङो ग्राफिक्स मडिफिकेसन दखानाव दंफैयो स्कुटियाव ओरै राइट साइडआवहाय एसे स्क्रेच जादोंमोन बेवहाय स्टिकार होनो नागिरदों स्टिकार माने ग्राफिक्स आरो राइट साइडआव होखांबाय ओमफ्राय दायो नै लेफ्ट साइडआव होगासिनो दङ ओमफ्राय दायो मिडलावबो होनो नागिरदों नैबे मिडलनि वाइट इन्डिकेटर खाथियावहाय नायलांबाय थादो भिडिअखौ ग्राफिक्स लगायखांबाय ओमफ्राय नै ग्राफिक्स लगायनानै बरिया नुबाय एसे सरकारि गारि बेलेग होगो ग्राफिक्स लगायनानै बरियासिन नुबाय एसे दायो नैबे गार्डखौ लगायनोसै ओमफ्रायो थांनोसै जानोसै दायो दखानावहाय हटेलावहाय साव जाखांबाय जोङो ओमफ्राय दायो नैबे दिल्ली बाजारावहाय
ना लांनो नागिरदों ओमफ्राय ना लानानैहाय डाइरेक्ट न'आव थांखानोसै ना बाजाराव फैदों नै गहपुरनि डेलि मार्केटनि ना बाजाराव गासिबो ना फानजोबो बेवहाय